एमजेनि हिनजाव प्रितिया आंजों सिगां 3 बोसोर रिलेशनशिपआव दंमोन। नै रायजोफोर नंगुबै खोनाना लादो। मिथिनानै थादो। फार्स्टआवनो आं मोनसे भिडिअ नोंथांमोननो देखायना होनि। दिनै फेसबुक खुलिनाय लोगो लोगोनो आं बे भिडिअखौ नुदोंमोन फुङाव। हेलो रायजोफोर, दिनै आं नोंथांमोननोहाय एक्टर जन कार्जिनि आंगो बिसिखौहाय देखायनो सानदों। जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो मिथियो आरो गोबाङानो मिथिया जे आदा जन कार्जिया हाबा जादोंना जायाखै आरो बिथाङा सोर। एक्टर जन कार्जियानो जाहैबाय आलायारन मुभियावहाय एक्टर रल लानाय गम्बर बिथांनि आंगो बिसादला। थ' नोंथांमोना नायनानै लादो, नैबे आंनि सेराव जिरायनाय आब'आनो जाहैबाय आदा जन कार्जिनि मिसेस आरो बिथांमोनहा सासे जोबोर अनथावथाव क्लास 6-7 आव फरायनाय गथ'बो दङ। स' ओरैनोथ' जोंना आदाया बिराद हेन्डसाम 6 पेक गोनांलाय नालाय सिख्लाफोर, बेखायनो हाबा जायाखै होननानै सानफ्लांनो हागौ आदा जनखौ। नाथाय जोंना बाजै दंखायो दै पारमानेन्ट। स' जोंना बाजैयाबो नायनो ओरैबादि बिउटिफुलखा आरो बेबहारफ्राबो बिराद मोजां। स' आदा जना लाखि होननानै आं सानो। स' आगोलनि मुभि बिहामजो रानियावहाय जे बिहामजोनि रल लानाय बेनो जाहैबाय आदा जन कार्जिनि वाइफ। थ' नुबाय नोंथांमोना भिडिअआ जोबथ'वाखै। जन कार्जियाबो आरो मा प्रितिनि सायाव मा बुंदों, पस्ट होदों गावनि फेसबुक पेजाव, बेखौबो आङो फरायनानै नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो, बिनि पस्टखौ देखायगासिनो। बिनि थाखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय बे भिडिअखौ नुनानै जन कार्जिया ओरैबायदि रागा जोंदों दै। मानि थाखाय रागा जोंदों बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो। जन कार्जिया मोनसे समाव सासे सिख्लानि गोबां पस्ट होयो आरोना, दाबो होयो, नाब्ले होननानै गोबां पस्ट होबाय थायो। बिनि रिल्स, बिनि फट', बिनि बायदिसिना बेफोरबायदि गावजोंबो माबा मोनसे ओरैनो खुदुमलायनाय बेफोरबायदि फट'खौबो इयो शेयार खालामना होदोंमोन। आङो नोंथांमोननो बे फट'खौबो खिन्थानो हागोन स्क्रिनाव, साइडआव नायबानो जाबाय। हिनजाव थाखानानैबो जुदि गथ'आनो दंखायोबा होमबा बेफोरबायदि फट'खौ बोरै शेयार खालामनो हागोन। आरो मोनसे खोथा, बे जाय हिनजावा जन कार्जिजों खुदुमलायदों बेफोरबायदि पस्ट होदों, बे हिनजावा जन कार्जिखौ हाबा जाखानाय होननानै मिथियोना मिथिया? बिनि हिनजाव दंखायो, गथ' दंखायो होननानै मिथियोना मिथिया? ना मिथिनानैबो नोङो बेजों रिलेशनशिपआव थादों? दानि जुगाव गोबां सिख्लाफोर दङ दै, हिनजाव थाखानाय, गथ' दंखायो होननानै, हाबा जाखानाय होननानै मिथिबाबो रिलेशनशिपआव थायो। मानो होनबा बेनाव एसे फैसा दं होनना मिथियोना, फैसा दं, एसे जानो गोनां, माबा माबि फैसा बायदिसिना थाखाफोरखौ बिबानो मोनगोन, बेफोरबायदिनि थाखाय रिलेशनशिपआव थायो। थिग बेफोरबायदिनो बे हिनजावाबो जन कार्जिजों थादों नामा? बे फट'खौ इयो शेयार खालामना लादोंमोन गावनि फेसबुक पेजावनो। ओमफ्राय बे फट'आ गोबां दावरावबो जादोंमोन दै सिगाङो। ओमफ्राय बेखौ दोनथ'दो, बेखौथ' बे समाव मिथियाखैमोन रावबो हाबा जाखानाय होननानै। सेंग्रा सिख्ला समाव गोसोथोलायनाय थाखायो, बेखौ बयबो मिथिखायो। गोसोथोलायनायाव बादा गैया, बेबो मोनसे खोथा ना मा होनो। थ' बिदिनो बियो बे फट'खौ शेयार खालामना लादोंमोन। ओमफ्राय पाब्लिकआबो बिनि गोसोथोनाय होननानै सिरिथादोंमोन आरोना, गोसोथोनाय। बेखौ हिनजाव दंखायो आरो हाबा जाखानाय होननानै रावबो मिथिया। सेंग्राफोरखौथ' हाबा एबा हिनजाव दंखायो, हाबा जानाय नंगौना नङा बेफोरखौ हमनो हाया। हिनजावफोरनाथ' दाग थायोना, हिनजावफोरना आसान गानबाथाय सिन्दुर फुनबाथाय हाबा जाखानाय होननानै मिथिना मोनो आरोना। खिन्थु हिनजावफोराबो गोसोसो, सोरबा जुदि फुननो गोसो जायोबा फुननो हायो, फुननो गोसो जायाबा फुननो हाया, बियो आरोना गावनि गोसोनि खोथा। बेफोरखौ आं जेबो बुंबाय थाला। खिन्थु जन कार्जिया मोनसे समाव बे सिख्लानि फटकजों गावजों खुदुमलायनायखौ पस्ट होनानै लादोंमोन। ओमफ्राय बे फटकनि दावराव जानायाव बियो मोनसे बाथ्रा बुंनानैबो लादोंमोन आरोना। बियो होनदोंमोन, औ आं रिलेशनशिपआव दं होनदोंमोन बे नाब्लेजों। होमबा नोंना हिनजावानो दंखायो, गथ'आनो दंखायो, नों हाबा जाखानाय मानसिबा, होमबा नों बोरै बेफोरबायदि आरो आङो रिलेशनशिपआव दङ गुबुन सिख्लाजों पस्ट होनानै लाबावदों? बे बाथ्राखौ नों बोरै बुंनानै लानो हाखो? आसुरित आरोना। गोबां मानसिफोरखौ गियान होफैबाय थायो, फेसबुकाव फैयै मानसिफोरनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो नाजाबाय थायो बिथाङा। थ' बेफोरखौ नुनानै बिथाङा बेफोरबायदि जाथावै नुयो आरोना। थ' नोंथांमोना नायदो माबायदि बिथाङाबो ना हिनजाव थाखायो, गथ' दंखायो, बेखौ लाबोआलासिनो, बेखौ देखायालासिनो गुबुन सासे सिख्लाखौसो औ आं रिलेशनशिपआव दं होननानै माबा माबि होननानै गोबां पस्ट होबाय थायो। बिनि फट'खौ, बिनि फेसखौ जुदि नोंथांमोना नुदोंबाथाय मिथिगोन आरोना। आङो प्रितिखौ मा होननानै पस्ट होदों गावनि फेसबुक पेजाव जन कार्जिया, बेखौ आं फरायनानै देखायनि आरो स्क्रिनावबो होगोन आं, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय, फरायना लाबानो जाबाय आरोना। प्रितिनि सायाव होनदों बियो एमजेनि हिनजावा सिमाङाव गोब्रामलाबायग्रा ना मा जाखो? आं दा मा भिडिअ लाबोगोन, नेथ'दो, गावनि संसारखौनो सामलायनो हायाखै आरो होनदों आरोना बिथाङा। नेक्स्टआव लिरबावदों बिथाङा, एमजेनि हिनजाव प्रितिया आंजों सिगां 3 बोसोर रिलेशनशिपआव दंमोन। नंगौ नामा? नंगौना नङा बाथ्राया? 3 बोसोर जन कार्जिजों रिलेशनशिपआव दंमोननो।
माला मा समाव माथो नों हाबा जानाया गोबाव जाबायनो नोंना फिसालायानो 7, 8 फरायबायनो ओमफ्राय मा समाव नोंजोंलाय 3 बोसोर रिलेसनशिपआव दंमोन दंमारोमोनबो खोमालै ना माथो आजिखालिनि जुगावलाय एमजेआ मा साननांगौलै दाबा एकदम जन खारिजोंसो दंमोननो माथो एमजे नोंनि हिन्जावालाय 3 बोसोर गाहाम रिलेसनशिपआव आयु नंगौना नङा नोंनि हिन्जावा माथो माबानिसोमोन सिगां फार्स्टआव नोंनि हिन्जावा माथो जन खारिजोंनिसोमोन फार्स्टआव बेखौ माथो आरो होनबावदों ब्रेकआप खालामजानानैसो बिदि बखिला बायग्रा जाखो ना माखो सिंनि गुदुं मिथिया गुसु मिथिया हामा मोजां संसार जादो एमजे फंबायजों होनदों मोजां संसार जानो होदों एमजे फंबायजों प्रितिखौ होमबा जन खारिजों फैफिननो नागिरदों नोंजों फैफिननो नागिरदों नामा प्रितिया नोंजों फैफिननो नागिरदों खोमा बेनि थाखायनो नोङो मोजां संसार जादो होननानै बुजायबाय थ' नेक्स्टआव आरो मोनसे दंबावो आरोना जोबनायाव बिथाङा होनबावदों गावनि फिसाय एमजेखौनो फानना लायो बियो होननानै मिनिदों आरोना आरो सोरनिबा पार्सनेल लाइफआव बुखिफैदों बे मेन्टेला बिदिनो अराव आखाइ होना लादों बे होनदों होनदों ओमफ्राय जन खारिजिया माबा मोनसे सिंनि बाथ्रा माबा मोनसे एल'नानै बरनगोन बेफोरबायदि मोनदों आरोना आङो गोबां रागा जोंदों खिन्थु मानसिया गोबां रागा जोंदों प्रितिया बेजों रिलेसनशिपआव दङ होनदों बेफोरबायदि बाथ्राफोरखौ आरोबाव गोदान एरख'बावनो हागौ बाथ्राफोर ओंखारबावनो हागौ आरोना बिनि थाखायनो बियो नेथ'दो होनदों थ' गोदान जुदि माबा मोनसे आपडेट मोनोबा नोंथांमोनजों शेयार खालामफिनगोन आं बिनि थाखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय सोरबाफोर गोदान नायदोंबाथाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नोंगुमैनि फेस रिभिलखौ आं 50K कमप्लिट जानायनि उनाव खालामगोन फारि फारि खालामजोबगोन आरोना मा खामानि मावो गुमैया अबाव थायो अबेनि मारै लोगो मोननाय बेफोरबायदि सेस फारि फारि खिथाजोबगोन आं बिनि थाखायनो नोंथांमोना 50K थाबैनो कमप्लिट खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय थ' गोजोननाय थाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैमोन बाय बाय